जोंनि दिनैनि बे स्टारिं कमिटिखौ खुलिनायनि मोनसे जोंहा उद्देश्य दं। बेनो जाहैबाय जोंहा नैबे फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 22 तारिखआव मोनसे बिटिआरनि इलेक्शन बे जानो थांगासिनो दङ आरो बे बिटिआरनि इलेक्शना 22 तारिखआव जागोनखाय दा जोङो दिनैहाय बे अफिसखौ खुलिबाय आरो बे अफिस खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि जे केन्डिडेट जोंनाव दा बिजाथि दङ उकिल मुसाहारि बेखौ देरहाहोनाय। बेनि बे इलेक्शनखौ लानानै जोङो खुलिनाया बेखौ देरहाहोनाय आरो जोंनि गासै बे कुसुगाव 6 नं कुसुगावनि इउपिपिएलनि गासै लिडार दैदेनगिरि सोद्रोमा गासै इउनिटिखौ लानानै जोङो दिनैहाय बे अफिसखौ खुलिनाय जादों। जों रायजो राजानो बेखौनो मेसेजखौ हरनो सानो जे दिनै थांनाय नैबे समनि गेजेराव दिनैहाय जोंनि सरकारा इउपिपिएल सरकारा दिनै रायजोनि गेजेरावहाय गोबांथार खामानि मावनो हादों। दिनै बबेयावबा स्किमफ्रा दिनै गैयामोन, दिनै बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै मावनो हाबाय। अनसाय बिथांखि दङ आरो बिदिनो सोरां बिथांखि दङ, बेबायदिनो बायदिसिना गोबां रोखोमनि स्किमखौ दिनै जोङो रायजोनि गेजेराव मावनो हाबाय। आरो जे मोनसे बुंनो हायो दिनैहाय जे दिनै नैबे कुसुगाव ओनसोलाव गोबांथार हरनि सम साननि बा थांलाय फैलाय बिजनेस खालामनो दिनै हायामोन। दा बे हायैया दिनैहाय नैबे सरकारा फैनाय लोगो लोगो दिनै बे सरकारा थानाय लोगो लोगो दिनै सानावबो फैनो हादों, हरावबो फैनो हादों, हरनि 12टाबाबो फैनानै दिनै बिजनेसफोरखौ मावनो हादों। दा रायजोनि गेजेराव ओरैबायदि सुख, ओरैबायदि गोजोन, बयनिबो जाथि, बयनिबो हारि खौसेथि खालामनानै दिनै बे हाबाफारिखौ बा बे बिजनेसखौ मावनानै बयबो दिनै जानो हादों।